लोगोफोर नैबे हिनजावा बांगाल हौवाजोंहाय खारनानैहाय दा गुवाहाटीयाव दंहैयो होनदोंना लोगोफोर थारमाने गावहा रुमावनो थायो ओमफ्राय हौवाया जाहैबाय मिस्ट्रि मावो हो मिस्ट्रि मावोनो थारमाने दा जोंनि बर'फोर बेयाव लोगो मोनहैदों आरो बेयाव गोबां खोथा सोंदों। आच्छा लोगोफोर नोंथांमोना टाइटेल थाम्बनेल नुनानै एसेबो बुजिखाबाय जानांगौ दिनैनि आपडेटखौ नंगौ सासे बर' हिनजाव जोंहा अलरेडि गथ' गोनां ओमफ्रायो अलरेडि हौवा गोनां दा बेखौ गुवाहाटीयावहाय खारसनहैदोंनो सासे बांगालजों हाजिरा मावनाय बांगालजों दा बेयावहाय बेखौ हमनानै मोनदों नायलांबाय था भिडिअखौ आं फुल जोबजासे लांगासिनो सासे ब्रादारा सेन्ड खालामहरदों ब्रादार बे भिडिअखौ शेयार खालामना होननानै दायो मा जाबावगोन गथ' गारना खारनाय हौवा गारना खारनाय गोबां नुनो मोनगासिनो जों इउटुबनि गेजेरजों फेसबुकनि गेजेरजों नंगौ ना माने हौवाफोरा खामायनो थाङो दाबसे जायगायाव ओमफ्राय हिनजावफोरा दाबसे जायगायाव गुबुन हौवाखौ नागिरनानै खारो आरोना गथ' थाखानानैबो अलरेडि फेमिलि थाखानानैबो माने बियो गुबुननि अननाय नागिरो बेबो गुबुन हारिसो आरोना बर' हारि नङा बियो गुबुन हारिसो बांगालसो बाव दा साननानै नाय नोंथांमोना बैफोरबायदि हिनजावखौ जोंनि बर' समाजाव गनायथावो नामा आइजो माहारि बर' आइजो माहारि होननानै गनायथावो नामा गनायथावा जोबोद मुगैथाव बेफोर खामानिया जे बियो बांगालजों गथ' थाखानानै हौवा थाखानानै जे गुबुन हारिजों थांदों बियो मानि थाखाय गावनि गथ'खौ अननाय गैया नामा गावनि हौवाखौ अननाय गैया नामा मानि थाखाय बे बिदि मानो अननाय नांबावगौ बिनो अलरेडि संसाराव सासे हौवाजोंनो रुजुरुमै संसार जानाय गावनि फेमिलिजोंनो अनलायनानै संसार जानाय बे थोआखै नामा अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आङो भिडिअखौ होनो सानदों ससे क्लिपखौ नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालामदो मा बुंनो गोसो गोबां कमेन्ट खालाम बे हिनजावनि बागै नोंथांमोना राहरनो गोसो मोजां मोननो गोसो नोंथांमोना कमेन्ट खालामना बुङो दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानो होनबा आंहा नैबे चेनेला थाबैनो एसे ग्र' जानांगौ नोंथांमोना थाबैनो जे आंनि चेनेलखौ 100K साबस्क्राइब खालामनो हायो आङो 100K साबस्क्राइब खालामनो हायो नोंथांमोना सापर्ट खालामबासो आंनि चेनेलाव थांगोन आरोना ग्र' जागोन दा आं बुङो नोंथांमोना जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनो हो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय भिडिअखौ हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय दा जों भिडिअखौ नायग्रोनोसै बे बर' हिनजावा अबेनिमोन मानि थाखाय बांगालजों थांखो गावनि गथ' गथायखौ गारनानै गुबुन हारिजों मानो लाइन लायखो जों नायलांग्रोनोसै फैदो फाय नैबे हिनजावा बांगाल हौवाजोंहाय खारनानैहाय दा गुवाहाटीयाव दंहैयो होनदोंना लोगोफोर थारमाने गावहा रुमावनो थायो ओमफ्राय हौवाया जाहैबाय मिस्ट्रि मावो हो मिस्ट्रि मावोनो थारमाने दा जोंनि बर'फोर बेयाव लोगो मोनहैदों आरो बेयाव गोबां खोथा सोंदों। ओमफ्राय लांगोन ना लाङा न' ओमफ्राय अबाय थायो बांगालालाय बबेखिनियाव मासखावा मा मावो मिस्ट्रि मिस्ट्रि मावनायाव लोगो मोनलायदो ओमफ्राय अबाय थायो नै खारना थाहैनानै सानैबो बाल हारसिं थागोन खम होलायबाय नोंसोरो खोमा खेबनाय हारसिं थादों ना माथो बिसास गैया नोंजों हारसिं गाहायाव थाया माथो नों हौवा गारना हौवा नङाबा थानाया नोङो बांगालनिया गिदिर गोलाव नालाय बर'फोरनिया हाजिरा मावना फैनानै जानो हाया नालाय बांगाला मोसौ बेदर जायो नालाय नाय ओमफ्राय दहाय जों फोजाफैबाय मदरामजों आंजों ओमफ्राय मानोथो नों सिखारदिया बालथर मोनाखै माथो रानलांजोब्बायसो गासिबो मोखां गन्थं लिपस्टिक फुनबावलायदोसो लाजिया नोङो लिपस्टिक फुननो लोदो हिनजाव सानैनि हौवाया थोआ नोंना माला नुखाबाय नोंथांमोना भिडिअखौ दिनैनि भिडिअआ बेखिनिसै आरोना दा आङो मा खुगाजों रायगोन मा खुगाजों बुंगोन आंखौ बुंबा गाज्रि मोननो हागौ बे मादैया मानो होनबा जों दुखु मोनदों आरोना नुनानै लाजिनाय मोनदों मानो होनबा गावना हौवा दोङोनो ओमफ्राय गथ' गथायबो दोङोनो दा बुंबाबो लाजि मोननो हागौ जों बेनिखायनो बुंलायलायला नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय लोगोफोर बेफोरबायदि आइजोखौ मा बुङो आंथ' भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुङो बेयो गाज्रि सभाब दे बेफोरबायदि सोरखौबा हौवा गारनानै गथ' गारनानै गुबुनजों थांनाय जोबोद गाज्रि होनबा ना नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय आङो बेखौनो बुंनो सानो जे गासैबो बेफोरबायदि जानो नाङा आरो गासैबो जोंनि
उन्दै गेदेरखौ लानानै सिमां सुजुनाय थायो गावनि हौवा हिन्जावखौ लानानै सिमां सुजुनाय थायो दा बेनिखायनो आं बुंदों लोगोफोर जायफोरा बैफोरबायदि खामानिखौ मावनो लाजियो बेनिखायनो गावनि हौवानि मान सन्मान गावनि गथ' गथायनि मान सन्मानखौ लाखिनानै थाबानो जाबाय सानसे समायाव साक्सेस जानाया जोबोद गोरलै जोबोद माबायै जाना फैयो आरोना सोरबा साननाया दा हिन्जावखौथ' आं बुंनो हाला आरो मा गामिनि बेखौबो आं बुंनो हाला मानो होनबा एसे मान सन्माननि खोथा दोङो अब्लाबो हिन्जावा मान सन्मान गैखाला बियो गासिबो नुखाजोब्बाय गासिबो मोनथिखाजोब्बाय दा बेखौ जोङो रायबाबो बुबाबो बियो बुजिनाय नंखाला गावनि संसाराव माने मुस्लिमजोंनो थांदों माने बियो मुस्लिमजोंखौनो गारनो हालिया आरोना ओमफ्राय आं नुखादों भिडिअनि गेजेरजों सासे ब्रादारा अलरेडि बेखौ रायखादों गाज्रि खुगाजों बुंनानै दा रायजाखागोन आरो लाजि फोनांजागोन मानो होनबा गावहा फेमिलिबो दोङो गथ' गथाय दोङो गारना फैनाय आरो मुस्लिमजों थांनायखौ मोजां बुङा बेनिखायनो बेखौ मादैखौ रायनाय जादों आरोना दा बेनो आङो दिनै भिडिअनि गेजेरजों रावखौबो राया रावखौबो एदावा नोंथांमोनानो मोनथिखाबाय आरोना दा बेफोरबायदिनो दा जोंबो ओरैनो बुङा लोगोफोर जोंबो ओरैनो भिडिअ बानायनानै बुङा नोंथांमोनखौ फांफुंनि थाखाय जोङो भिडिअखौ बानायनाय जाया जे जोङो सानो जोंनि बर' हारियानो जोंनि बर' सिख्लाफोरा जोंनि बर' हारि समाजावनो बड'लेण्डआवनो थालांजोबथों जे गुबुन हारिजों थांनानै आलाय सिलाय जायै बायदि जोङो बेफोरबायदि भिडिअखौ लानानै फैनाय जायो रावबो गाज्रि मोनाबानो जाबाय आरोना ओमफ्रायो नांगौबा नोंथांमोना माबा मोनसे बुंनो गोसोबा जाथायनि बागै सोरबा आंनो भिडिअ सेन्ड खालामनो गोसोबा आंनि कमेन्टआव फोरमायहर आरो आंनि फेसबुकखौ नोंथांमोना मोनथिया जानांगौ आंनो हरनायफोरा आंनो फेसबुकआवसो हरो नोंथांमोना बेनिखायनो आंनि फेसबुकखौ फल' खालामना लाबानो जाबाय आरोना माबाफोर जाथाय दोङोबा आंनि जिमेइलाव आङो जिमेइल लेखानानै इउटुबाव नोंथांमोना थांनानै नै जिमेइल आंनि मा होनो एबाउटआव थांनानै नोंथांमोना आंनो जिमेइलाव सेन्ड खालामहर आङो नाम्बारखौ हरगोन बेयाव ओमफ्राय नोंथांमोना वाट्सएपआवहाय आंनो भिडिअखौ हरबानो जाबाय माबा मोनसे जाथाय होनो गोनांबा ना बेखिनियानो आरोना दा जोंनि बर' हिन्जावफोरखौ जों नुखाबाय थादो आरो आं मोनसे भिडिअ नुबाय थादो लोगोफोर आसामिस मानसिफोरा जोंनि बर' हारिखौ बिराद जावगासिनो आरोना बसुमतारी बर' स्वर्गियारी मुसाहारि जायखियानो जा माने बिसोरो लोगो मोनोबा जोंखौ दानथारगोननो जोंखौ बुथारगोननो मा राव बुंनाय जाखो बियो आसामिसफोरा आं नुबाय थादों र' फेसबुकआव नुबाय थादों बेनि बागै आं भिडिअखौ लाबोआखैसो आं लाबोगोन सानदों आरोना भिडिअखौ नोंथांमोना मा बुङो भिडिअखौ लाबोनांगौबा लाबोनो थिनांगौ आं लाना फैगोन बे हासाया माने बर'जों नांलायदों आरोना बे बर' ब्रादारनि मुङा मामोन आं बावबाय बिथांजों नांलायदों ओमफ्राय जोंनि बर' हारिखौ ओरैबायदि रायदों बे हारसा मानसिया बिनि थाखायनो जोंखौसो माने जोंनि बर' 100 जनाबो गाज्रि जाफाबाय आरोना बे हारसानि थाखाय मा खालामनांगौ बेफोरहाय बिदि हारसा मानसिखौ जोंनि बर' हारिखौ बोरै रायनो मोनखि हारसा मानसिया बेनिखायनो आं बुंदों लोगोफोर जोंनि बर' हिन्जावफोरा गुबुन हारिखौ लानायखौ गार गुबुन हारि मोजां मोननायखौ गार नुबाय जेरैबायदि खुगाजों खुगा नांलायनायावनो जोंखौ दानथारनो ओंखारदों जोंखौ बुथारनो ओंखारदों अब्ला जोंनि बर' हिन्जावफोरा थांनानै मानो थैसोमनो गोनां बेफोरबायदि बांगाल हारसा सेंग्राफोरजों दा बेनो आरोना बुजिनानै ला जोंनि लाइमोनफोरखौ हारसाफोरा हारसाल' नङा हारसा बांगाल गासैबो बेफोरबायदि मिसिं दोङो दाख्लैबाव जाथायखौबो खोनाखाबाय मिसिं सेंग्राया जोंनि बर' हारिखौ मोजां मोनफानानै जेरैबायदि बुथारदों बुजिबाय जोंनि बर'नि अननाया आलदा आरो गुबुन हारिनि अननाया आलदा बुजिनानै ला ओरैबायदि सोरखौबा किडनेप खालामो सोरखौबा बुथारहैयो मोजां मोनफ्लानानै जुलि खालामफ्लानानै बुथारहैयो आरोना गुबुन हारिया बर'खौ दाउ अमाफोरबायदि जेरै बुथारबाय दोङो नोंथांमोना नुखाबाय दोङो ना जोबोद दुखु मोनदों जों नायनानै ओरैबायदि दुखु मोजां मोनफ्लादों ओमफ्राय जुलि खालामनानै सोरखौबा गथ' सासे जायोबा गथ' सानै जायोबा मा खालामो होना हरो आरोना बैफोर मोनसे संसार जाबाय नामा लाजिनांथाव संसार बेफोरो ना बर'फोरखौसो जों मालाबा बिदि नुवाखै मुस्लिमजों थांफानानै जोङो होखारहरजानाय बुथारनायखौसो बांद्राय नुदो नोंथांमोना नुखादो ना बेखिनियानोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय सोरनि लाइफआव सोर मा जायो बेखौ नायनानै नोंथांमोना गोसोआव ला जे आंहाबो मुस्लिम मोजां मोननाय दोङो आं बेखौ दिनैनिफ्राय साइड खालामनांसिगोन एबा जोङो बिजों साइड जानांसिगोन ओमफ्राय बर' हारिजों संसार जानांसिगोन बेफोरबायदि साननानै ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय फिन खेब बुंबावनाय जाबाय अके नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय